गिबियावनो खुलुमनाय जासिबाय सिसिबायनि जानानै दिनै मोनसे खौरां मेल खालामनो आं आवगायदों। दा बाथ्राया बेनो जे मैयानि जिथुनाखि गुवाहाटी हाइकर्टनि मोनसे जि जाजमेन्ट जालांबाय, एनडिबिनि फाउन्डार रनसायग्रा नाब्ला दैमारि बिथाङा मोनसे लवार कर्टआव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव साजा मोननानै दङमोन। लवार कर्टनिफ्राय हायार कर्टआव मोजां जास्टिफिकेसन मोननो थाखाय गोबां दुखु खस्थ'जों हाइकर्टआव केस गेलेहोबाय थानाय जादोंमोन। हाइकर्टआबो मैयानि समाव लवार कर्टआव जि जाजमेन्ट जाबाय बेखौनो दिनै आपहेल्ड खालामनानै बाहाल दोननानै आरोबाव जाब'जिबन थानांगौ बेखौ दिनै कनफार्म खालामनानै होदों। नंगौ, जों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'न बे आफादा आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मोनसे सांग्रां मोनसे आफादमोन। जातिनि हारिनि माहारिनि उदांस्रिनि दावहा होनो थै-थां 34 बोसोर सोमावसारदों। जों मिथिखायो जे बेबायदि गिलु बालु मोनसे दावहायाव थाङोब्ला जों हमजाखागोन, जों बुख्रुब जाखागोन, जेलाव थानांगोन, फासि होजागोनबो। जों गासैबो थासारिखौ बुजिनानै जों दावहा होबोदों। जेल जानाया रिभलुसनारिफोरनि थाखाय बेयो एंगारनो हाथावै मोनसे जाथाय। आंबो जेल जादों। आं 9 बोसोर जेल जादों। 5 बोसोर आं कनभिक्ट जानानै 9 बोसोरनि उनाव आं ओंखारबोनो हादों। जों बेफोर गिलु बालु थासारिखौ मिथिखायो। जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि थासारिनि गेजेराव दिनै जोंनि रायजो राजाफ्राबो बुख्रुब जागोन, जेल जानांगोन, गावथार जागोन। बेखौ जों गासैबो थासारिखौ जों मिथिखानानै जों दावहायाव बारसोमदों। मोनसेल' थांखि जे हारिया दिनै सोबख'जादों, नासयजादों, जों उदां जानांगौ। बेबायदि मोनसे बाथ्रा लानानै बेखौ बिथा खालामनानै जों दिनै स्ट्रागल खालामदों। दा बाथ्राया जाबाय मा, जोंनि बे 34 बोसोर सोमावसारनायनि उनाव दाखालि बावै 2020 सननि जानुवारि 27 थारिखआव मोनसे बर'नि थामथि गोरोबथा जानानै थांबाय। बे थामथि गोरोबथायाव जोंनि फाउन्डार एनडिबिनि फाउन्डार रनसायग्रा नाब्ला दैमारिया जेलावनो दंबाय थायो। बिथांखौ जेलनिफ्राय लानानै थांनानै सिगनेसार होबाय। जों मोनब्रैबो फेक्सना दिनै ज' जानानै जोङो सहिखौ होबोदों। सुक्तिया जाबाय। सुक्ति जानायनि उनाव सासे सुक्तिकारिया आरोबाव जेलाव थांनायासो मोनसे गिदिर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जानानै थादों। दा जेलाव मानो थांफिनाखै जोंनि फाउन्डार एनडिबि, जाय जना सिगनेसार होबोबाय। सासे कनभिक्टेड, बियो लाइफ सेन्टेन्स मोननानै दिनै जेलावनो दंबाय थायो, खुनु आयेनावनो गैया। बेखौ जेलनिफ्राय दिहुननाय मिन्स आरो जेलाव दिहुननानै मोनसे पलिटिकेल बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट बा एकर्डआव सहि होबोबाय। बिनि ओंथियानो बेनो जे बेहा दाय गैला। बिनि थाखायसो दिनै जेलनिफ्राय दिहुननानै लानो थांनो हादों। दा बेबायदि खालामनो हायोब्ला एकर्डआ जोबनायनि उनाव बिथांखौ दिनै उदां अख्राङाव फैनानै
रायजो राजाफोरजों दिनै जातिनि हारिनि आरो दिनै बे एकर्डनि सोमोन्दै खामानि मावनो हानाय मोनसे थासारि सृष्टि खालामनांगौ। दिनै बियो मानो जायासै? बेखौ सोर खालामदों? जा कुइसन फैबाय दिनैनि तारिखाव। एनडिपिआ एकर्डनि उनाव जोङो ज' जानायनि मोनसे परिबेस जों सृष्टि खालामदोंमोन। रनसायग्रा नाब्ला दैमारिनि इनिसिएटिभआव जोङो थारैनो मोनब्रैबो आफादनि दैदेनगिरिफ्रा ज' जाबाय। बेवहाय गबिन्दआबो दिनै पार्ट। जों ज' जानो हादों। ज' जानानै जों मोनसे थांखि लादोंमोन जे जों दिनै एथ' बोसोर 34 बोसोर दिनै सोमावसारबाय। जोङो बे गोलाव बोसोर गिलु बालु बे दावहायाव जों गोबां समाव फिसा बिला जोंनि दाय मावदों। जों दिनै सोरखौबा दिनै जोबथा साजा होनो गोनां जादों। सोरखौबा रायदों, सोरखौबा बुख्रुबदों। बेबायदि मोनसे थासारि जोङो दिनै फिसा बिला बेबायदि दाय मावनायखौ आरो जोंनि जि थांखिमोन बेखौनो जों जाफुंहोनो हायाखिसै। जोंनि साननायखौ जोङो फुलफिल खालामनो हायासै। बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जों रायजो राजाफोरखौ गासैखौबो लेंहरनानै मोनसे गिदिर कनभेनसन जों लिंथुमनो जों लाहार फाहार खालामगासिनो दं। 24 तारिख फेब्रुवारियाव जोंहा बे थिग थाक जाखाबायमोन। बेवहाय जोङो गासैबो एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनि सिगाङाव जों मावनो लानाय खामानिखौ जाफुंहोनो हायै आरो जों दाय मावनाय खामानिफोरखौ जों निमाहा बिनायनि मोनसे माने जों थांखि लानानै जों दङमोन। बेनि सिगां रन्जन दैमारिखौ बेलावसो लानानै फैदोंमोन। बेलनि टार्मसा जोबैनि सिगां हयथ' आंनि माने बुंनाया भुल जायाखैब्ला हयथ' बेखौ 21 तारिखाव 24 तारिखाव कनभेनसन 21 तारिखाव दिनै बिथांखौ जेलाव सोनानै दोनहैफिननाया मोनसे जोंखौ सोमखिखांहोदों। दा जों दिनै जोंजों जानाय एकर्डखौबो दिनै नस्थ' खालामनायनि उनावबो जों दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव क्षमा बिनो बेबायदि सुबिदाखौबो दिनै होआसै। दिनै बेफोरबायदि जानायनि खारनानो जाबाय दिनै गोबाङानो बुंनो सानदों दिनै नाब्लाया हमजानाय बेयो जेलावनो दंखायोमोन। जेलाव बिथाङा बिसाराधीन, दिनै हाइकर्टआव बिसाराधीन। बियो बेखौ हगारगोनबा कर्टआसो हगारगोन। बेयो जोंनि आखायाव गैया बेबायदि होननानै दिनै गोबां दानि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो हागौ। खिन्थु दिनै जों मिथियो सासे बे एकर्डनि उनाव जों एनडिपिनि दैदेनगिरि बा केडार्सफ्रा दिनै जेलाव दं। बिसोरनि गनाय गयैया गासैबो पलिटिकेल। मोनसे गिदिर जेंनाखौ दिनै बोस्रांनायनि जि मोनसे रेसपन्सिबिलिटिखौ बियार खालामग्रा दैदेनगिरि बेखौ दिनै सहि होखांनायनि उनाव लानानै थांफिनदों। बेफोरो जेलाव थांफिननाय आरिनायफ्रा दिनै पलिटिकेल। दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जायफोर माने क्लेम खालामदों बिटिआर एकर्डखौ जोंनो खालामबाय, जों देरहाबाय, बेनो बिटिआरानो सबसे गोजौसिन, बेनो देरसिन, बेनो रायजो बायदिखा होननानै बुंग्रा बिथांमोन दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि एनडिपिनि ज' जानाय बेखौ दिनै गिलु बालु थोर गिदोंमोन। आरो एनडिपिआ बेखौ खालामोब्ला पलिटिकेलि जोंहा खहा जागोन, जों सरकाराव फैनाय नङा, जों जेबो खालामनो हानाय नङा, बेबादि मोनसे दिनै कनस्पिरेसिनि थाखायनो फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनै रनसायग्रा नाब्ला दैमारिया जेलाव थांफिननो गोनां जादों। बेयो रोखा, बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। बे पलिटिकेलाइज, बे माने पलिटिकेल माने बेहाय कनस्पिरेसि जानानै दङ। आरो भारत आसाम सरकाराबो मोनसे गिनाय दङ। 2008आव जि गिलु बालु मोनसे बम्ब
बेरदों बे बम बेरनायनि दायनिगिरिखौ दिनै रन्जन दैमारिखौनो बिथांमोना दाय होदों आरो दिनै बेबायदि सुबुंखौ दिनै उदां बा दिनै हगारना लायोबा आसामनि पलिटिकेल सिटुएसनाबो दिनै क्राइसिसआव फैगोन बेबायदि खारननि थाखायनो दिनै बिथांखौ दिनै जेलाव हरफिनदों आरो दिनै आसाम सरकारनि मानाव गेदेर CM हिमन्त बिश्व शर्मानि जि साननाय दिनै जोंनि दानि BTCनि दैदेनगिरिफोरनि जि साननाय बे मोनसे कनस्पिरेसियाव बिथांमोना गोरोबनो हानायनि थाखायनो बेबायदि मोनसे सिटुएसना जादों दा बाथ्राया जाबाय मा जों मिथिथारदों जे दिनै बिथांमोना गोबां समाव बुंदों जे NDBनि जेंनाफोरखौ बोस्रांनांगौ दिनै केसफोरखौ बोस्रांनांगौ होननानै बुंदों दिनै जेलाव दङ जेलनिफ्राय दिनै NDBनि लिडारफोरखौ दिहुनना लाना फैनांगौ जों खामानिखौ मावबाय थादों होननानै बुंदों किन्तु जों दिनै मिथियो जे NDBनि मोनसेबो खामानिखौ दानि सोलिबाय थानाय सरकारा मावाखै जों दाख्लैबावै दिल्लीयाव थांदों बांद्राय प्रेसार मोननानै दिनै NDBनि साथाम साब्रै मानसिफोरखौ बोखांनानै दिल्लीयाव लानानै थांदों बे समावसो दिनै बिथांमोना गोदानै मोनसे NDBनि जेंनाखौ बोस्रांनायनि बाथ्रा रायलायदों दा बे बोस्रांनानै रायलायनाय समाव बे जि बिथांमोना जे फिथाइ मोनबोदों बे फिथाइयाथ' रिजाल्टआथ' मोजां नङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन